नायदो नै ओरैबायदि एम्फौआ साफा खालामजोब्बाय मजाया। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। Good morning everyone, welcome back again. लोगोफोर, फिन खेबसे आङो चेनेलावहाय फैफिनबावलायबाय। थ' नैबे समावहाय आङो एसे रेडि जालायबाय, माने थफि सफि लाखाबाय आरोना। थ' राइडार्सफोराहाय जेरै बाइक लानानै राइड खालामनो थाङोना, थ' आंबो बेबायदिनो एसे रेडि जाबाय दिनै ड्रेस सेस गाननानै। खिन्थु नाथाय आंना राइडआ मायाव जागोन मिथिबाय दा? फोथारावसो आरो लोगोफोर। ओरैबायदि माने मा बुंनो ना। थ' मानसिनि जिबना बिदिनोसै। आङो सानदों, माने इसोरा मानसिखौ स्रिस्टि खालामदों नंगौ, नाथाय मानसिनि जिबनाव बेबायदि माने सान्थिखौ होआखै। आङो बेखौसो सानो, जेरैबायदि थाइसे उदैनि थाखाय ना गोबां स्ट्रागोल आरो खस्थ' खालामनो गोनां जायो मानसिया थांनानै थानाय समावहाय। थ' आङो बेखौसो सानो आरो निस्सय इसोरा मानसिनो बेबायदि माने सान्थिखौ होमाराखै जिबनावहाय। जेरैबायदि जोङो खाफालनि गोलोमदैखौ ना थ' हायाव गसर होआब्लानो जोङो मोनजाया। थ' जे नहक खस्थ' खालामखानांगोन, मानसिनि जिबना बिदिनोसै आरोना लोगोफोर। बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि, नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना। ब्लग टाइपै जालांगोन भिडिअआ, स' दिन्थिलांगासिनो। बे जाबाय माने इउरिया हासार, एसे बेखौहाय मिक्सार खालामनानै लानांगोन। गोजौनिफ्राय नङालै, गाहायाव थालाय। माइया माने ओरैबायदि हेभिखा, ओरैबायदि ग्रथ ना, गोजौ गोजौ। माइया एबारावहाय बिराद मोजां जादों। एसे जोथोन लानो हायोबा मोजां जागोन आरोना। 20नि सायाव पार बिगा, मन हिसाबैब्ला 20नि सायाव आरो पार बिगा ना। थ' 22-23 मना खारग'आ। थ' बेबायदि नायनोसै मा जायो। नै आंना जगारा मना सना गासिबो थाजोबखायो। हासारा बेनो सयेल आरो इउरिया दं आरोना। दै माने थोबसेबो गैखाया। माइयालाय बिराद बरिया गोजौ गोजौ जाबोजोब्बायमोन आरोना। एसे हासारखौ होनानै लायोब्ला बरिया जासिगोन आरो। आङो लोगोफोर एकदम फोथारावहाय मोनफैबाय दै। वा, नै माइयाहाय उनथिंजाय आङो खर'आवसो रुजुननानै लाबोबाय एकदम, माने हासारखौ न'आवनो मिक्सार खालामखानानै। मा बुंबावनो, बिदिनोसै आरोना। खेथिखौथ' आरो मावाब्लाबो जाया, दस्रा आबादखौ मावाब्लाबो माइखौ माने मावथारनांगोन ना, जानो नांथारगोन। थ' जोंनियावहाय बेबायदि अर्गेनिक जाया आरो एसे सरकारि बेबायदिनो रासायनिक हासार नांथारगौ आरोना। थ' माने आवगोलनिफ्रायनो बेबायदि हासारफोरखौहाय होबोबायना, थ' बे नङाब्ला माने दा माइया बांद्राय बेबायदि मोजां जाला आरो बिराद एम्फौ बायदिसिना बेबायदिनो जादों, ओरैबायदि एम्फौ। दैबो गैया दा, फोथारावहाय रानजोबनानै दं। एसे आं हासारखौ होनानै लानि आरो अखाया हायोब्लाना बिराद बरिया जाबोसिगोन आरो। एसे सारनानै लानोसै। आङो दिन्थिजोबनो हानाय नंला, केमेरा बेबायदि हमग्राबो गैयाना। थ' नङाबा ससे क्लिप्सबाबो होनो हागौमोन आरो। थ' लोगोफोर, आं एसे हासारखौ होनानै लाग्रोदिनि आरो दा बिराद मेंबाय दिनैहाय। आयु, बेहाय होगोन आङो, माने 3.5 बिगासो जागोन आरोना। थ' बेबायदिनो हासार सारनो दङ, एसे बेखिनियाव सारनांगौ। एकदम सान्दुङा खम थानायखायसो, थेवबो गरम दङ आरोना, बिराद मेंनाय मोनो। नायदो नै ओरैबायदि एम्फौआ साफा खालामजोब्बाय मजाया। मजा खाथा एम्फौ नामा, एकदम फुरा जादों। दुखु नाङो बिदि माने एम्फौफ्रा जायोब्लाना, इमान खस्थ' खालामनानै गायनायावहाय। मा बुंनो, बेबो आरो इसोरनिनो सोरजि ना, थ' बेखौ बादा खालामनो हाया। उफाय गैया, दुखु नांब्लाबो जाथोंसै आरो नामा। आंनिफ्रा जगारफ्रा खालि जाजोब्बाय, बथल सथल गासिबो लांदां खालामजोब्बाय आरोना। मनाखौ लानोसै आरो होलांनोसै। माइआ नायदो नै, बरिया जादोंमोन आरोना माइयालाय। थ' बिदिनोसै, जायगा जायगा एम्फौ, बेखिनियानो आरो। सारबाय दिनै बेहाय मोजाङैनो। गाबोन समफोर नायबाथाय बिराद बरिया नुखासिगोन आरोना। एसे टेनसनाबो फ्रि जायो, माने खेथिफ्राव हाबनानै थायोब्लाना। थ' बेनि थाखायनो आङो खेथिखौ मावनाय जायो आरो बेलेग जेबो गैया। बायदि गरम, मा बुंबावनो लोगोफोर। आङो एसे मोखाङाव दै लुना लानोसै। फुरा एसे थान्दा मोनो। जालालै, बिराद गरम। सारजोबनो हाबावासैसो लोगोफोर, एसे माने आद्रा थाबाय आरोना। बेखौहाय आं बेलासियाव एसे मारिनांसिगोन। माने फ्राय सारनाय बायदियानो जाजोब्बाय। 3 बिगाया जोबफ्रामबाय, 3.5 बिगा बेबायदि दङ। थ' फ्राय जोबनाय बायदियानो जाबाय आरोना। थ' मा बुंबावनो, एफा एनै आरो बेबायदिनो एम्फौफोर दङ आरो एम्फौआ बेबायदिनो थाखागोन, मा बुंनो ना। थ' एम्फौखौथ' आरो होखारजोबनो हाया। बेफोर गासैबो मिथिंगानिनोखाना, इसोरनि बेबो मोनसे सोरजियानो। थ' एम्फौ एनलायाबो थानांगोन, सिखिरिफोराबो थानांगोन। जोङो बेबायदिनो गोबांथार बायदिसिना खेला दुलाफोराव गोबां फैसाफोर जोङो गारो, बेफोरखौ जोङो हिसाब लायाना। थ' जोङो एफा एनै एम्फौफोर जानायखौ आरो इमान हिसाब लानानै जेबो लाब गैला आरोना लोगोफोर। थ' आङो सारखांबाय, दा थांनोसै न' फारसे। बिराद गरम बोथोरा, मा खालामनो, मार सान्दुं दुंदों थिं थिंनो। लोगोफोर, आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामबाय। आङो लाइफ स्टाइल हिसाबै आंनि ब्लगखौहाय आङो दिनै लानानै फैनाय जादोंमोन। थ' बेसेबांबा गोजान जायो न'आबो, थांफिननांसिगोन आरोना। थाबाय थाबाय लासै लासै थांबाय थानोसै। माइयाबो बिराद जौबायना। थ' बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि ब्लगा। आङो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन। गोजोन्थों, बाबाय।